नोंथांमोननि दलावहाय इउपिपिएलआ बुङो बिपिएफनियानो माने बिपिएफआव जगदान जायो बिनि सायाव मा बुङो आच्छा बेखौथ' जों मा बुंनो थारमाने बिथांमोनहा जोंनि जइन जानाय प्रग्रामफोरखौ नुनानैनो ससियेल मिडियायाव दिनै हयथ' खना खनला बबेबा एरियाफ्राव हयथ' जइनिं प्रग्रामखौ बिथांमोनाबो लादों खिन्थु जोंनावथ' बे रोखोमनि खुनु पद्दाय माने गावनि मानसिखौ जों खुनु पद्दाय जइन खालामना लायाखै हयथ' आगोलाव बिपिएफनिफ्राय देरसिन रिजनेल पार्टि हयथ' बिटिसिआव गैयामोन हयथ' आगोल समफ्राव हयथ' बिपिएफआवनो दंमोन हयथ' बिसिबा गोबाव हयथ' अन्य दलाव थांबाय दा अन्य दलनि टेस्टखौ खालामनानै हयथ' बेवहाय जेबो डेभेलपमेन्ट जाया बाव मोनसे सिस्टेम होननाय गैया बे जिनिसखौ मोनदांफिननानै मानसिफ्रा दिनै बिपिएफ दलाव फैफिनदों बे जानो हागौ खिन्थु जोङो जोंनि दलखौ माने जोंनि दलाव सोनानै लायाखै जों खोनादों बिथांमोननिखौसो जों बे रोखोमनि खोनादों आरोखि गसाइगाव खासियाबारियाव 200निबो गोबां इउपिपिएल बिजेपि राजखान्थि हान्जानि मावथिफोरा बिपिएफ राजखान्थि हान्जायाव जयनिं जादों गसाइगाव खासियाबारियाव बिपिएफ राजखान्थि हान्जानि जयनिं हाबाफारि क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 1 नं गसाइगाव बिधानसभा बियाबनि बेन्दोङाव गोग्लैनाय खासियाबारियाव बिपिएफ राजखान्थि हान्जानि जयनिं हाबाफारि जायो मख'नो गोनांदि बिजेपि आरो इउपिपिएल राजखान्थि हान्जानि गोख्रों मावथि फारियाफोरा दिनै इउपिपिएल दोलोनि सोरखार सालायनायखौ मोजां मोनाखै आरो रायजोनि नांगौ बायदि सुफुंनो हायैनि थाखाय गोबां इउपिपिएल मावथि कर्मीफोरा बिपिएफ राजखान्थि हान्जायाव जयनिं जाफैदों होननानै फोरमायदों बिपिएफ लाइमोन गांखंनि आफादगिरि नरपति ब्रह्मआ जमदुवार ब्लकनि आन्दाराव बिभिन्न प्राइमारिफोरनिफ्राय फैनानै बिभिन्न दलनि बिजेपि इउपिपिएल आरो बिभिन्न दलनिफ्राय फैनानै जोंनाव 200निबो बारा माने जइन जाफैदों आरोखि दिनै बिपिएफ दलखौ मोजां मोननानै बेखिनि आरो नोंथांमोननि दलावहाय इउपिपिएलआ बुङो बिपिएफनियानो माने बिपिएफआव जगदान जायो बिनि सायाव मा बुङो आच्छा बेखौथ' जों मा बुंनो थारमाने बिथांमोनहा जोंनि जइन जानाय प्रग्रामफोरखौ नुनानैनो ससियेल मिडियायाव दिनै हयथ' खना खनला बबेबा एरियाफ्राव हयथ' जइनिं प्रग्रामखौ बिथांमोनाबो लादों खिन्थु जोंनावथ' बे रोखोमनि खुनु पद्दाय माने गावनि मानसिखौ जों खुनु पद्दाय जइन खालामना लायाखै हयथ' आगोलाव बिपिएफनिफ्राय देरसिन रिजनेल पार्टि हयथ' बिटिसिआव गैयामोन हयथ' आगोल समफ्राव हयथ' बिपिएफआवनो दंमोन हयथ' बिसिबा गोबाव हयथ' अन्य दलाव थांबाय दा अन्य दलनि टेस्टखौ खालामनानै हयथ' बेवहाय जेबो डेभेलपमेन्ट जाया बाव मोनसे सिस्टेम होननाय गैया बे जिनिसखौ मोनदांफिननानै मानसिफ्रा दिनै बिपिएफ दलाव फैफिनदों बे जानो हागौ खिन्थु जोङो जोंनि दलखौ माने जोंनि दलाव सोनानै लायाखै जों खोनादों बिथांमोननिखौसो जों बे रोखोमनि खोनादों आरोखि दा बेखिनि आरो दा बेनो हयथ' 3 बोसोर जाबाय सुक्ति जानानै हयथ' खुनु डेभेलपमेन्ट जायाखै जे जिनिसा जों बिपिएफनि सासन दिनाव जों मावदोंमोन बेखिनि एफा एनै बायनाय लामा बेफोरखौनो मलाद होनो बिथांमोना हायाखै गोदान स्किमाथ' दुरेर खोथा खुनु डेभेलपमेन्ट होननाय जेबो गैया बिथांमोना बेनिखायनो माने सरकार थासेयावबो जायफोर सरकारनि फलिया जानानैनो खामानि मावदोंमोन बिथांमोना दिनै बिपिएफ दलनि आदर्श आरो बिटिसिखौ बासायना लाखिनांगौबा अनलि माने बिपिएफ माने दला लाखिनो हागोन बेखौ मिजिं थिनानै बिथांमोना दिनै बिपिएफ दलावनो जइन जाफैदों गोजोनथाव खौरां बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 16, 17, 18 आरो 19 नभेम्बरसिम दिवाली धमाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेला होगासिनो दं दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो एक्सचेन्जनि खाबुआबो एभेलेबेल जागोन नोंथांमोना क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय दिवाली धमाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकफोरखौ गोसोबादि लाफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों बेफोरनो जाबाय फ्री एसर्ट गिफ्ट फ्री सीट कभार 5 लिटार पेट्रल फ्री गंनै हेलमेट फ्री
12 टाइम्स फ्री वाशिं कुपन आरो बाइक बायगिरिफोरनो बाइकखौ मोजाङै साखोन सिखोन लाखिनो थाखाय 12 टाइम्स फ्री वाशिं कुपनबो हरनाय जागोन। आबुङै मिथिना लाबावनो थाखाय 60000399 187 88 220 18193 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।